खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बर' हेडलाइन आपडेट निउज चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लाना फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। मैया मोनानि 11 बाजियाव आनन्द बिहारनि दिल्ली स्टेशननिफ्राय कामाख्या जंक्शनसिम फैबाय थानाय 1250 नर्थ ईस्ट एक्सप्रेस ट्रेनआ बिहारनि बुकजार डिस्ट्रिक्टनि रघुनाथपुर रेलवे स्टेशन खाथियाव जाब्रबथाय जानानै मोनथाम दाब्बाया लाइननि बाहेरायाव गोग्लैबाय होननानै खौरां मोननाय जादों। एनएफआर अफिसियेलनिफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। जाथायखौ सुलाद लानायनि हेल्पलाइन होनाय जादों। हेल्पलाइन नम्बरफोरा फारियै पाटना 9771449971, दानापुर 8905697493, आरा 8306182542, कंट्रोल 7759070004। आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया चिरां आरो क'क्राझाराव नोगोद 470 कौटि रांनिबो गोबां बिथांखि फोसावनानै होफैदों। बिटिआरनि थाखाय आसाम सरकारा जौगानायनि मोनसे गोदान लामा लानानै फैनायखौ जों बयबो नुनो मोनगासिनो दं। जौगानायनि नोजोरखौ बोनानै मैया आसामनि गाहाय मन्थ्रिया गिबियावनो गसाइगावनि बोलामगुरियाव 3 कौटि रांनि कन्स्ट्राक्शन स्किल ट्रेनिं सेन्टार (ITI) खौ बेखेवनानै होफैबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोर एमएलए श्री जिरन बसुमतारी, EM श्री विल्सन हांसदा, श्री रिउरिउआ नार्जारी, उकिल मुसाहारी, एमएलए श्री शाहजाल सिंह बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। नैथियाव क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव अरुणोदय 2.0 नि गेजेरजों गोदान मुलाम्फागिरिफोरनो अरुणोदय कार्ड राननानै होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि गासै 22,000 गोदान मुलाम्फागिरि आइजोफोरनि अरुणोदय कार्ड राननानै होनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावबो बिटिआरनि दैदेनगिरिफोर अनेबल केबिनेट मिनिस्टार श्री अशोक सिंघाल, एमएलए श्री लरेन्स इस्लारी आरो श्री जिरन बसुमतारी, EM श्री रन्जित बसुमतारी, श्री अरुप कुमार दे बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रिया रायजो राजाफोरनि सिगाङाव अरुणोदय 2.0 नि मुलाम्फानि सोमोन्दै बुंनायनि अनगायैबो रेशन कार्ड गैजायैफोरनो 31 दिसेम्बरनि सिगां रेशन कार्ड राननानै होनायनि राहाबो लानाय जागोन होननानै फोसावनाय नुनो मोननाय जादों। बेनि उनाव चिरां जिल्लानि गुबुन जायगायावबो फैनानै गोबां बिथांखिफोरखौ बेखेवनानै होफैदों आरो गायसंफैदों। बिथांखिफोरा जाबाय फारियै बासुगावआव 64 कौटि रांजों बानायनाय रेलवे अभारब्रिज फ्लाइअभारखौ बेखेवनानै होफैदों। चिरां बिजनी महकुमानि सिङाव थानाय कुक्लुं दैमानि सायाव 11 कौटि रांनि लुफुंजानाय RCC दालांखौ बेखेवनानै होफैदों। RCC ब्रिज अभार रिभार सिका बिष्णुपुर मार्केट चिकारा रड 4 कौटिनि। इमप्रुभ पानबारि बिजनी रड भिया गेरुकबारि 11 कौटिनि। बिथांखि गायसंलांनायफोरनि मादाव 205 कौटिनि चापागुड़ी टू आमटेका भुटान बर्डार लामानि खामानि, जल जीवन मिशन इन चम्पावती एन्ड शिवरां माल्टी विलेज पाइप वाटर सप्लाई स्कीम 132 कौटिनि। काजलगांव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स स्टेडियम कम्प्लेक्स 40 कौटि। साहित्यार्थी लक्ष्मीनाथ बेजबरुवानि 159 थि जोनोम सानखौ 14 अक्ट'बराव फालिनायजों लोब्बा लाखिनानै फैगौ 14 अक्ट'बर 2023 सानखालि गासैबो फरायसालिनि फरायसाफोरखौ मर्निं एसेम्बलियाव "ओ मुर आपुनार देश" मेथाइखौ रोजाबनो थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाना बिथोन होदों। आसाम पुलिस बिफाना गुवाहाटीनि पुलिसनि गाहाय मावख'आव लवलीना बरग'हाइखौ चाइनानि हांझुआव जानाय 19 एशियान गेम्सआव बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानो हानायनि थाखाय मैया मोनाबिलि समाव बरायनाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनो आसाम DGP कमेन्डेशन मेडेल बान्था होनानै बरायनाय जादों आरो लवलीना बरग'हाइआबो आसाम DGPनो बक्सिं ग्लभ्सखौ गिफ्ट होनाय जादों। आसामनि हजाइ जिल्लानि बुरिगांगा वाटार पल टुरिस्ट स्पटआव गार्लफ्रेन्डखौ साबा दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाथाया ओरैबायदि जरासे सेंग्रासा सिख्लासा
बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआ हजाय जिल्लानि दब'का ओनसोलाव थानाय वाटारफल टुरिस्ट स्पट बेरायग्रा जायगायाव थांदोंमोन, जेराव साबा दुथांफोरा हौवासाखौ बयफ्रेन्डखौ हमथानानै बेनि जिएफखौ गार्लफ्रेन्डखौ हानजायै जिनाहारि खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। उनाव खाथिनि लकेल सुबुंफोरा मदद खालामनायाव आइजोखौ रैखा खालामनो हादों होनना खौरां मोननाय जादों। जाथायजों सोमोन्दो थानाय सासेखौ हमबाय आरो साब्रैखौ हमनो नागिरनाया सोलिगासिनो होनना पुलिस बिफाननिफ्राय खौरां मोननाय जादों।